गोबाव समनि उनाव दिनैसो नुजाबाय आं मानसिफोरजों। मानोना देहाखौनो मोजां मोनाखैमोनहाय आङो, बेनिखायनो गामियावनो ओंखारथाराखैमोन। हेलौ आनै, गायरे जोंनाव फैयाखै मानो आलासि जानो? दैज्लां बोथोरनि माथो फैथाराखै नोङो, मानो? मा बुंबावनो आनै, देहाफोरानो मोजां नङामोनलाय, गामियावनो ओंखाराखैमोन, मानसिफोरजों नुजायाखैमोन आं, दिनैसो नुजादों। बयबो सोंगासिनो मा जानायमोन, अबाव थांनायमोन होननानै। ओजों बायदि आं न' सिङावनो दंबाय थायोमोन, मानोना आंना देहायानो मोजां नङामोन नालाय। ओमफ्राय नों बाजैनियालाय माथो खौरां, मोजाङै दंना? दङ आनै, आंबो बिमानै जासिगोनब्रा। बा मालाय बिमानै जासिगोन आरो नोङो, बा दे मोजाङानो जाबाय दे। ओमफ्राय रांखावरियालाय अबावथो दङ दा? खबरफोर मोन्दोंना मोनाखै? मोनथिया बेखौ, आजिखालि थाल लालालै आनै रांखावरि आनैखौ, माथो बुंबावनो। हौवा सेग्रासो बियो, हौवा सेग्रा। आरो हौवाखौबो मा सासेल' जवा, सानै साथाम जगोन बियो। मानसियाबा अबाव थैहैखो मोनथिला दे, आरो जेरावसो दंमोन मानसिया, गबायना गवाखैथाय जेलनिफ्राय जेबो पात्तायानो गैया। नुलाबो खोनालाबो मानसिखौनो। सम समलाय गोसोखाङो, जेमानबाबो बिमानि नङा होमबा? औहाय जाम्बिसो बेबो। बेफोरबायदि सानाखैमोन आं रांखावरिखौ। आं सिगांनिफ्रायनो सानखायोमोन बेखौ, बारा थिग मोनखायामोन आं आनैखौ, आंजों खम नांज्लायोमोन। माथो बुंबावनो बेखौबो। दे जेखि जाया नोङो जोंहानियाव आलासि जानो फैबानो जाबाय। थांगोन दे आनै, थांगोन, नोङो सिन्था खालामनाङा, थांगोन गाबोननो थांगोन। दे फैबानो जाबाय, बाजैखौबो लाना थांगोनहाय आनै। दे मोजांसो, लाबोबानो जाबाय फैबाथाय बेखौबो। मानो थाङा, थांगोन होननानै आथिं थिखांबाय थाखायो मानसिया, थांगोन। दे होमबा लाबोबानो जाबाय, दे होमबा दोनथ'नो ना? दे। बाजै, ओजोंसि बाजै, ओजों फैलाय। माइहाय? बाजै, थौ आनै लाहानाव आलासि जानो थांनोबा। आनै लाहानाव? आनै माने? आनैलै आनै, जोंहानि आनै लाहानियाव। जेनेबा असेथ' नङा देनाय, थेवब्लाबो आरो जोंहा आफानि बिबथैनि फिसाजो। जागोन दे जागोन, थांगोन। बेसेबा गोबाव जाबाय बरावबो आलासि जानो थांनाया, आंबो थांनो लुबैना दंखायोमोन। होमबा गाबोन थांगोन दे। दे जागोन दे, ओमफ्राय बे बोथोरावनो थांसै आरो, बे अखा बोथोरावनो, दानो अखा हाब्रबगोन। आनैयानो लिंहरखादों, दैज्लां बोथोरनि आलासि जानो फैयाखै मानो होननानै। नंगौ दे, होमबालाय थांगोन दे। ओमफ्राय नोंना खर' सर' गिदिङाथ'? गिदिंला आंना, हामबाय। दे हामबायबालाय मोजाङानो दे। आइ गायदे, तुलतुलिनिया माथो एम्फौ नांदोंलै? मा, तुलतुलि फिसानियाव एम्फौ नांदों? दा तुलतुलिया थैबा मा जागोन आयै? जेबो जाया दे, आङो दानि पेट्रल माबाना होबाय, सारना होबाय। बै लेवारानो आरो, लेवारनि थाखायनो। लेवारा थै लोंनानै गाराय खालामनानै एम्फौ नांदों। एम्फौआलाय नांनाय नङामोन, दाखालि बौबायना, ओमफ्राय बेयावनो लेवाराबो बानानै गाराय खालामना होबाय, बेयावनो मोनामनाय मोनबाय खोना, बेयावनो एम्फौ दैना गालांबाय। बे साला लेवारफोरा मानो थैया, मानो जोम जानाय बिसोरो? थांनाय नायहैनाय तुलतुलिखौ। र' नायनि, दाबा मा जागोन? बिदिनो पेट्रल नङाबा केरासिन थाव फोनना होबाय था, होमबाना मोजां जागोन दे। सिरिन्ज दङना, सिरिन्ज दंनो माथो मोनसे, बेजों माबाना होबानो जाबाय, सारना होबानो जाबाय, होमबाना हामगोन। जागोन दे, बै साले एम्फौफोरखौ ना, असभ्य एम्फौफोरखौ आं नागानायाव गैया। तुलतुलिनियाव एम्फौ बादों, ओमफ्राय तुलतुलुनियावबो जुदि एम्फौ नांदोंबा मा जागोन? बेनिखायनोथ' नायनो थांनाय, नोंलाय माथो बिसोरखौ नायनोबो थांला, आदारबो हैनो थांला, बादुलिलि न' सिङावनो थाबाय थायोबा। बे साननैसो आङो लोमजानायखौ नों नुवाखै नामा? एसेबांबो गोसा लोमजायाखै दे, नोङो आदार होनो हालायि, नायनो थांनो हालायि। नोंसोर आंनि बेमारखौ फोथायखाया दे, रखरा। बे खबाइस्रि मादैया आंनि थाखायनो जाजोबदों सानो बयखौबो। आं फैनाय लोगो लोगोनो ग्रह नांबायनो मालाय, आंनि थाखायसो बेफोरबायदि जाजोबदोंनो। थानोनो गोसो गैला आङो, नाथाय थागोन हबाव आङो। जमुना आब'? बुङाखै आब', आं थाला खोनालै, आंखौ खबाइस्रि मादैया ओरैबायदि बाथ्रा खोनासंहोदों, आं थाला दे आब', बेसे खोनासंबावनो, आं खोनानोबो हाला आब', आंनि थाखायसो नाफाया गोमाबायनो, आं फैनाय लोगो लोगोनो न'खराव हालाय सिलाय जाबायनो, आंनि थाखायनो जाजोबदोंनो गासिबो। बे आइनि बाथ्राखौनो नोङो सिरियास लाबाय, आइयाथ' बेफोरबायदिनो बुंखाबाय थाखायो, दाथ' आरो मानसिया आरो बोरैबा जाबावबाय फिसाजो गोमानायजों। आरो आगै अम्बिके, नों थांनाङा, नों थांबा आं सोरजों थागोन, आं हारसिं जागोन। आरो आंखौ बोरैबा लोमजाहां मोनगासिनो आगै, खर'आनो बेसेबा सागासिनो,
मुलिबो जादोंमोन आं नाथाय हामाखै मानोबा मा आब' नों लोमजाहांहां मोनदों मुलि जाबाबो हामाखै दंमारगौबो खोनालै आब' आंनो मार खोनास'नि ग्रह आं फैनायनिफ्रायनो मायबा नङा मायबा मोनसे जाबाय दङ आं फैनाय लोगो लोगोनो नों साइजों नांज्लायनायबो जाबाय सैलायबो जाबाय नाबियाबो गोमाबाय दा नोंबो लोमजालायसिगोन आंनो गाज्रि आंनो पापि आं फैनाय लोगो लोगोनो आं नोंसानि न'आव थाबाय थाबा आरो बांद्राय माबा एम्बिसो जाबावगोन खोना आब' आंखौ थांनो हो आब' बेफोरबायदि जेबो नङा आगै नों गावखौनो गाव मानो दुसिना लादों जानो लागा दंखायोमोन नालाय बेनिखायनो जाबाय नों गावखौनो गाव बेफोरबायदि दायनिगिरि सानना लानाङा आगै आब' नोंनिया खर' सानाया हामाखैना नों मुलि गरसे जाबाव नङाबा बांद्राय जाबा मा जागोन र' आं नागिरहैनि बिखि आगै नों गावखौनो गाव मानो बेफोरबायदि गोरोन्थि सानना लायो जेबो नोंनि थाखाय जायाखै नों फैबाबो फैयाबाबो बेफोरबायदि जाखागौमोन सनि ग्रहआ नांखाना दंखायोमोन नों फैबाबो फैयाबाबो मानो बेफोरबायदि मानो आइयाबो आंखौ नागारना थांबाय दिनै आइया थांना थानायमोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन बेफोरो गासिबो बिबादिमोननि थाखायनो जाजोबदों बिबादिमोननि थाखायनो आइया थैदों निमाहा बिनो थांनायाव फनाव निमाहा बिखादोंमोनानो फननि निमाहा बिनाया जायानो जिखि जाया बिबादिमोननि थाखायनो थैदों आइया बिबादिमोना जुदि आइखौ जोंफोरखौ निमाहा बिफे होननानै लिङामोनबा आइया एक्सिडेन्ट जानानै थैयामोन बिबादिमोननि थाखायनो बेफोरबायदि जाजोब्बाय ना आइया थैगौमोन ना आफाया हिनजाव गदाय हाबा खालामना लाबोगौमोन हाबनांगोन सानसेबाबो बिबादि नोंसोरनियाव मानोना आइनि जिउआ नोंसोरनि थाखायनो गोमादों हाबनांगोन नोंसोरो सानसेबाबो आइलै मा खालामनो आं दा जेथिंबो दुखु जेथिंबो टेनसन नों थैनायनिफ्रायनो जोंनि न'आ आलाय सिलाय जाजोबलांबाय नों थैयामोनबा दिनै बेफोरबायदि दिनफोरखौ नुनाय नङामोन आफाखौबो मोनला न'आव आइया न'आवनो थानो होआ खालि खामानि मावनो थांदो होननानै बुंबाय थानायखाय होखाबाय थानायखाय बिबो थांबाय आब' मुलिखौनो मोनाखै आङो लोमजानाय मुलिया गैला खोनालै आगै गैलानोथ' खोना आब' आङो नायगोन र' दसे थानानै लायनि दे दा थांथ' नाङा दे दा बेलासि थांबानो जाबाय ओंखाम जाखांनानै जागोन दे आब' मानो बेफोरबायदि जालांजोबखो आजिखालिनि हिनजावफोरा नों आंखौ नागारनानै गुबुन फिसाय जहैमारबाय हा रुफा नोंखौ बेसेबा फोथायोमोन आं रुफा नोंखौ आं बेफोरबायदि होनना मोनथिबा आं नोंनो मबाइलखौनो होनाय नङामोन फेसबुकाव लोगो मोननानै नोङो गोसथोनानै आंखौ नागारना थांबाय हो रुफा हिनजाव जाथिखौनो नांला आंनो ओरैबायदि माने थगायसुलि जायोना बिसोरो ओरैबायदि धान्दाबाजि जायोना नांला हिनजाव जाथिखौनो नांला आंनो गासिबो एखे गोजा गासिबो बेनिखायनो रावखौबो नांला आंनो थागोन आं बेफोरबायदिनो नांला रावखौबो ए माथो आदासो आदा गेबगां नोङो औ आदा मा खालामबाय दं नोङो हारसिंनो माथो खालामबावनो आरो गेबगां नोमबाजै रुफाखौनो गोसोखाङै रागा जोंबाय दङ आङो औलै आदा आंबो रुफा बाजेखौ बेफोरबायदि सानथाराखैमोनलै हमनो हाया बिसोरनि गोसोफोरखौ मोदायफोराबो हमनो हायानो आरो जोंथ' मानसिबावसो हिनजावफोरनि गोसोफोरखौ मोदायाबो हमनो हायानो आंबो सानाखैमोनलै गेबगां ओरैबायदि गाज्रि बाप्रे बाप आंखौ नागारनानै बियो फेसबुकनि गोसथोनाय हौवाजों थांबाय हाबाबो जाबायनो मालाय मिन्थिगौना गेबगां लाइफआव आंनो हिनजाव नांलालै गेबगां रावखौबो फोथायनो हाया मिन्थिगौना औलै मा जाखोथाय जोंनि बर' हिनजावफोरा माबा हौवा थाखानानैबो खारनाय गथ' गथाय थाखानानैबो खारनाय बेफोरबायदिल' खोनाथारो बयबोथ' बेफोरबायदि नङा देनाय बयखौबो बुंनो थाङाखै देनाय आङो बयबो बेफोरबायदि बयबो नोंसोरनिया मोजां जाबायबा नांज्लायनाया माथो नोंसानि खैनाफोराबो न'आवसो थांना दंहैयोमोन बेबो माथो एक्सजों रायज्लायबाय थायोमोननो हा खोनादों र' आंबो औलै आदा रायज्लायोमोनथ' र' बेबो नांज्लायनानै बेसेबा दिन थाहैदोंमोन न'आव थेवब्लाबो दा मोजां जाबाय दे लाबोफिनबाय आं न'आव दानिया मोजां जाबाय जेबो नांज्लायलाबो खमलायलाबो आरो न'आव फैनाय लोगो लोगोनो मोजां खौरांबो मोनबाय नालाय ए मोजां खौरां औ आदा आङो बिफा जासिगोन मा नों बिफा जासिगोन बा ओमफ्राय मा खैनाफोरा खैदिनसो खारना थाहैनायमोन न'आव बा बहुद दिन थादों बे न'आव मास मोनब्रै ना मा थाखादों बे न'आव ओमफ्राय माबा दाथ' खैनाफोरा प्रेगनेन्ट नङा होमबा खै मास जाखो दालाय
मास मोनब्रै जाबायानो दे आदा। मास मोनब्रै जाबाय जेनेबा बियो न'आव खारना थाहैनायावसो प्रेगनेन्ट जादों आरो ना प्रेगनेन्ट जादों। औ आदा बिदिनोथ'। गेबगां आङो मोनसे बाथ्रा बुंनि नोङो गाज्रि मोननाङा दे। मा बाथ्रा आदा? नों गाज्रि मोननाङा दे माने आं आजिखालि हिनजावफोरखौ फोथायनाय मोनलालै। नोंस्रा खैनाफोराबो एक्सजों रायज्लायबाय थायोमोन ना? औ थेवब्लाबो दा रायज्लायला। थेवब्लाबोथ' बियो मास मोनब्रै न'आव गैयामोन। ओजों थांनाथ' बियो रायज्लायदों खोनालै लोगोबो हमदोंमोन खोना नङा होमबा? मोनथिलालै आदा आंथ' बै टाइमाव बेखौ फनबो हरामोन। ओमफ्राय गेबगां गथ'आलाय नोंनि नंमारगौना नंमारा ना एक्स बयफ्रेन्डसो जाखो बिनियालाय गोरबोआव थानाय गथ'आ? नंगौ आंनिनो गथ'आ आदा। नों बोरै एसेबां फोथायनानै बुंनो हागौ गेबगां? हिनजावफोरखौ फोथायनो हायालै गेबगां। फंबाय मास मोनब्रै थांना थाहैनायबा न'आव आरो नोंबो जुदि जेबो खबरखौनो लायाखैमोनबा बिनि सायाव आरो गोरबोआव थानायाबो मास मोनब्रै जाबायबा नोंनिबा नंमारगौना नंमारा सोखसो जालायलांबाय आंहा। नों गैयि टाइमावबा बेसेबा लाइन मारि खुमा होयोमोन एक्सजों नोंलाय मा फात्ता मोननो गेबगां? आंनोबा आंनि हिनजावखौ जेबो फात्ता मोनासै नोंनियाथ' आरो मास मोनब्रै मानि न'आव गैबावोमोन बिमानि न'आव थाहैनायमोन। नोंबोथ' बेखौ थाल लायाखैमोन नांज्लायना दङमोन नोंसोरो। होनबा बै टाइमाव बियो लाइन मारि खुमानोबो हानाय नोंलाय मा फात्ता मोननो दे? आंनिनो खोनालै आदा गथ'आ बेफोरबायदि नंद्राया खोना। जोंलाय हौवाफोरा बेफोरबायदिनो सानखायो आरो हिनजावफोरखौ मोजां सानो फोथायो नाथाय बिसोरसो सिरि सिरि ब्लें ब्लें ब्लां ब्लां जाहैखोमायो। बाजै? सोर बाजै? सोरनि नाम्बार बियो? आसोला आं गैयाबाथाय रायज्लायखुमाबाय थायो बे बिबाजैजों। ओमफ्राय सोर जाखो बियो? सोर जाखो? र' फैथों र' आमखारामा। आयै फैबाय आङो। थां आबा ओंखामखौ खुरना जाहैनाय। आङो नोंसा नोम्फाखौ ओरैबायदि रागा जोंना दङ ना दिनै। नाथाय मानो रागा जोंदों आयै? नोंसा आफाया आं दा खिन्थानो लाजियो। जोंफोर गैयाबा सिरि सिरि रायज्लायखुमाबाय थायो बियो सासे हिनजावजों। मा? आफाया रायज्लायो सोरबा हिनजावजों? नङा खोना आयै। मानो नङा जानो आबा मानो नङा जानो रायज्लायो बियो। नै बाजै होननानै सेभ खालामना लादों नै। रावबो बिबाजै जानायानो गैखाया बिनिया। सोरबा हिनजावजों रायज्लायमारो बियो। बाजै लिरना लादों नुवाखै? बाजै आं दिनैसो नायदों बिनि मबाइलखौ। लाजिया एसेबां बोराय जानानैबो। फिसालायानो हाबा खालामनो जालायसिगोन दासो हिनजाव गोसथोनो लाजिया बियो। मानो बेफोरबायदि रे आफाया मानो रायज्लायबाय थानांगौ? र' फैथों र' थां आबा थां नोङो ओंखाम खुरना जाहैदां। जागोन दे आयै। मेंसोबायलै थाबाय थाबाय फैनानै। हिनजावफोरजों फनाव रायज्लायनोबा मेङा हा? मा गोदाव सोराव बुंला बायदोंब्रा बिमा नोङो? सोर हिनजावजों रायज्लायबाय थाखो आंलाय? नोङो आंखौ थगायनो सानदों नामा हा? आंखौ थगायनानै नोङो मा सोरखौबा गोसथोनानै गराय लाबोनो सानबावदों नामा? मा गोदाव सोराव बखिला बायदों नोंलाय? आंलाय सोरखौ गोसथोलाबायनांगौ बे बैसोआव? बैसोआथ' जाबाय नाथाय नोंनि गोसोआ दाबो सेंग्रा बायसोआनो जाना दंना हा? नों साला आं न'आव गैयाबा नों रायज्लायखुमायोना हा? सोर बाजै बियो? सोर बाजै? बे बाजैयालाय जोंहानि आदानिसो हिनजाव जायो। असेथ' नङा दिनै थेवब्लाबो आलासि जायो। माने रायज्लायमारो नोङो हा? बैथाला हौवा साला नोङो लाजिया हा? फिसालायानो हाबा खालामनो जालायसिगोन आरोथ' गिदिर फिसाला दंबावोसोनो। नोंनो साला साथाम साब्रै हिनजाव नांगौ हा? बे बोराय बैसोआवबो नोङो नोम्बादिखौ गोसथोयो लाइन मारि खुमाबाय थायो हा? लाजिया नोङो? रांखावरि नोंनिया बांद्राय जाबाय। आरो फनखौ आं हरनानैबो रायज्लायाखै। आदायासो आंनो हरदोंमोन ओमफ्राय आदाया रायज्लायनायाव बाजैयाबो आंखौ एसे खबर लाबाय। बेयावलाय माथो जाखो दे? जोंथ' सानफ्रोमबो रायज्लायाना सानसेल'सो रायज्लायदों बेबो आदायासो हरदों। ओमफ्राय आदाया हरनायाव बाजैयाबो एसे खबर लाबाय। बे खेबसे खबर लानायावनो मा गोसथोनाय जायो नामा मानसिया? थगायना लाब गैया नोङो बैथाला हौवा। आरो बे नाम्बारा जुदि नोंसा आदानिबा नोङो आदा होननानै सेभ खालामना दोनगौमोन ना। बाजै होननानै माने सेभ खालामना दोननाय। जायखिजाया लिरना दोनबाय आरो बेयावलाय माथो जाखो? नङा नोम्बाजैया सिख्ला खोनानो आरोथ' असेबो नंबावासो। नोङो साला आं गैयाबा रायज्लायखुमाबाय थायोना आरोबा खिजानि लोगोबोसो हमखुमा हैबाय थायो खोना ना? नोङो आंखौ सोबादों हा? नोंनिया बांद्रायबाय मोनथिबाय? आंनिया जेबो बांद्रायाखै। सैथो बाथ्रा बुंनायखाय मा मेजेरनाय मोनदों नामा? सैथोखौसो बुंखायो आङो। बोरायलायलांबाय
फिसालाफोरा हाबा खालामनोनो जालायलांबाय नोंहा दासो गोसथोनायाव नांदों हा लाजिया नोङो लाजिया आं रावखौबो गोसोआबो आरो रावजोंबो रायज्लायबायबो थाया सानसेल' रायज्लायदों बेबो आदानि आदाबो दंफायोमोन नङा नों आंखौ मानो एसेबां सन्देह खालामबाय थायो हा बे बोराय बैसोआव मा आं सोरखौबा गोसोथोबावगोन नामा औ थोगोन नोङो आंखौ होखारनानै गराय लाबोनो सानबावदों आं मिथिगौ नोंखौ मा होननानै फोथायबावहोनो आङो दे फन खालाम दिनै दानो बाजैनि नाम्बाराव फन खालाम मिथिखागौ आङो मिथिखागौ नोंसोर सानैबो प्लेनिं बानायना दोनखादों आं फन हरबाथाय ओरैनो बुंखागोन आरो जोंफोर रायज्लाया सानसेल'सो रायज्लायदों होननानै बेनिखायनो सोंनाबो लाब गैया फन हरनाबो लाब गैया लाजिया साला नोङो बोराय बैसोआव हा लाबोनाय नोङो बोरै गदाय लाबोयो बुथारथारगोन आं नोंसोर सानैखौबो मोनथिना लाखा गावगायासो साथाम साब्रै हौवा जग्रा थेवब्लाबोसो आं गावगायखौ जेबोखौनो बुङा गावगायासो आंखौ उल्था बुंबावोलै मा जाबावनो बे सासे हिनजावजों गावगाया बेफोरबायदिखाय आंखौबो सोख खालामो जाय मानसिनि गोसोआ गाज्रि ना बै मानसियाना गुबुनखौबो गाज्रि सानखायो बे आइजों आफाजोंबो नंनायनि नङि नांज्लायबाय थायो आफायालाय सिरि सिरि रायज्लायखुमा मारो ना मायो ना रायज्लाया आं आफाखौ बेफोरबायदि सानालै आंनिबा आफाया रायज्लाया बे आइनियानो गोरोन्थि जादों आइयाबो आफाखौ बांद्राय सोख खालामबाय थायो बे बोराय बैसोआवलाय आफाया सोरखौ मोजां मोननांगौ जाखो देनाय आरो आफाया बुंखादोंआनो सानसेल'सो रायज्लायदों होननानै थेवब्लाबो आइया मानिबावाखै आरो आयंना मा जायो आयं हौवायाबो दंफायोमोननो असान्थि मोनलायलाङो आङो सम सम नांज्लायबाय थायो आबा नुदोंना दिनै नोंसा आफाया आंखौ सोबादों नोंसा आफानि आखला मोजां नङा आं मिथिबाय आबा बियो जोंफोर सानैखौ होखारनानै गदाय लाबोनो सानदों बियो आरो जुदि बिदायाबो दङबा खाथियाव बिदानि मबाइलजोंनो फन खालामदोंबा मानो आदा होननानै सेभ खालामाखै मानो बाजै होननानै सेभ खालामनाय नोंनो सानना नायनाय दे आइ आफाया बिदिनो खालामना लाफ्लांबाय खोना बाजै होननानै बे बैसोआवलाय आरो आफाया अबाव मोजां मोनो आयै नों जेबो मिथियालै आबा नोंसा आफानि आखलखौबो मोजां मोनखाया आङो मोजां मोनखाया आरो ना नोंसा आफाजों थांफानांगौ बा हिनजावफोरखौ जेरैबायदि नायखायो गोरना फोल्लाव आं जाबायसि रागा जोंखायो नोंनि सिगाङाव खिन्थानाङामोन देनै आङो थेवब्लाबो रागावनो खिन्थाबाय आं आबा फैथों दे लाबना लाबोथों जेबो मोनजानाय नङा बिराद धोनि मानसि रखम मोनदों नामा बियो नोंसा नोम्फाखौ जोबोद गाज्रि जाथारबाय हिनजावफोरा हौवा गोनांखाफोरानो लाजियाबो खोना मालायनि हिनजाव थाखानाय गथ' गथाय थाखानाय हौवाफोरखौ मोजां मोननो लाजियाबो खोना आयै नोङो आफाखौ गोरोन्थि सानदों खोनालै आफाया सानसेल'सो रायज्लायदों होनदों माथो आरो आफाखौथ' रायज्लायनाय खोनाखाया आं सानसेबो नों गैयाबाबो खोनाखाया सिरि सिरि रायज्लायखुमायो आरो नोंलाय मा फाथा मोननो लाजियाबो खोना ओरैबायदि रागा जोंदोंना आं बे न'आव थानोनो गोसो गैला मिथिगौना आबा थांना थाहैनोबो आंहा रावबो गैया न'बो गैया नङाबाना आं नोंसा नोम्फाखौ जेबो केयारखौनो खालामामोन लाबना लाफैथो खोब मोजां जागोन सानदों खोना मोजां संसार जागोन सानदों खोना जोंफोर सानैखौ होखारनानै गावसोरा मोजां रंजा खुसियै संसार जालांनो सानदों खोना खुसि जानो हाया बिसोरबो दे आयै नङाबोथ' जानो हागौना नों बांद्राय टेनसन लादों नों जेबो मिथिया आबा नों जेबो मिथिया नोंसा आफाखौ आं हमदांनो हायोथ' बेनि आखल आखुफोरखौ बारा मोजां मोनखाया आङो नुवाखै हिनजावफोरखौ बोरै गोरना फोलाव नायो दे आबा नोंबो ओंखामफोरखौ मोजाङै जाना ला जाहैनि र' थां आबा थां खुना जायो थां आं दिनै ओरैबायदि टेनसन ना आं जेबो खामानि दामानि मावनोनो गोसो गैया जाहैथां आबा थां आयै नों मानो बेफोरबायदि एसेबां टेनसन लायो नङाबोथ' जानो हागौना आफाया रायज्लाया होनना बुंखादोंना नों बांद्राय मानो सानदों दे नों मिथियालै आबा नों जेबो मिथिया थां नोंबो ओंखाम जायो थां जाहैनि र' आइ जाहैनि नोंसा नोम्फायाना गुन्दासो गुन्दा नङामोनबा आंखौ लाखिगौमोन बियो आंखौ हाबाखौनो खालामनाय नङामोन आबा नों जेबो मिथिया आंसो मिथिगौ नोंसा आफाया बेसे गुन्दा बेसे बैथाला नङा लाजिया नामा बियो फिसालायानो एसेबां देरलायलांबाय आरोथ' फिसाला दंबावसोनो हिनजाव गिबिनि बिनियाथ' गथ' गथाय जालायलांबायानो खोना थेवब्लाबो लाजिया नुवाखै बोराया बालन्दाया गावखौनो गाव खोब सेंग्रा बायसो मोनना लायो खोना